जों जतनो सावै मानो तिब्रासा आमसुयो हाप्रनि सेबकनि सामुं थांनायाव साक्थारै सामुं खालाया त्याबा आबरनो तखारनि कामि आमसुयो तुमुनो डिउटी गलाय खांखे एबा सामुं तांबुतां तांजानाय गलाय खांखे साक्थारै सामुं खालायो आउनि बागै जोंनुबो तिब्रासा रनो नांमानि जरावो सय मानथाय सप्ताह रक मानि आंनि बागै तिबो तलागा कलगमानि सिमनुगो अपताय क्लाइनो बुनि कामि आमसुनि लुकुरखे पाइलेनि जरावो जे थायो थांगै जे बरनो सामुं नां आबरनो सामुं नांगै मानि आंखिनो लगे लगे नो कमप्लेन खालाय आबरनो जोंजालो खिक्लाय रेजेरुवो त्याबासिन तिब्रासा रखे जे हापनि सेबक बाय मालायै सामुं तांना तंमानि तुमुनो मालाया हानखै स्रिं नगो आसुइ तंमानि बागैनो सिरि तिब्रासा कामि आमसुयो उनके फान पायो हापनि सेबक फाइनेराव आबुनि बागैनो जाय क्लाय नाइचुमानि बागै नक्लाव अंखरजाक MLA Pathanlal Jamatia अपताय क्लाइनो सालनि सिगां ब सरप्राइज विजिट अंखरमानि हरिपुर विलेज काउन्सिल ब थाङै मानिका GRS Sukhumoy Molsom मुंगै नखा सालब्रै रगै अफिसर थांजागिया ब मुंसा रेजिस्ट्रेशन ब सुइजाया ब तामनि बागै लिभ नाखा आजारावो MLA सावै खोनारखा GRS Sukhumoy Molsom न फुन क्लाइमानि ब फुन ब तिसालिया नै ताबुक नाइथाय आबनो बुसकानि जरावो हरिपुर विलेज काउन्सिलनि GRS Sukhumoy Molsom ब प्याय क्लाइ सेप साप नाजांनो हापनि फाइसिंतै नरक नाइतंगो चिप्रि खरा नुक फाइका सेक्रेटारि खरकसन चक अंखे बनि जे GRS Sukhumoy Molsom एब्सेंट बनि अटेंडेंस चेक खाइने मनि हो जों माखा लंग टाइम एब्सेंट खाइजाक जे 4 days बकरि ताबो बनि बिसिंगो बनि हाइने कोनो पेपर्स रक बा EL नि कोनो पिटिशन फाइल खाइजाक बनि बबो खाइजाक गया ताबो फोन कल खाइने लेखा रिसीव खाइया जों गोबांमा लुकुरगनि थानि बा लुकुरगनि तरफ থেকে जों सिन थानि कमप्लेन फाइगे अफिसआव काहामके अटेंड खाइया प्लस लुकुरगनि हामक्राइनि बागैबो सामु काहामके ताइ अफिसआव फाइयै खबर मामनि बिसिंगोनो जों तिनि सरप्राइज बिद खालायफेमनि तिनिबो थिक बय एब्सेंट नंका बनि अरा अटेंडेंस बनि 6 रोजा गया 4 दिन जों एब्सेंट माखा